बिथांमोना एबसु जानानै आन्दलन खालामदोंमोन एनडिपि जानानै आन्दलन खालामदों दिनै बिथांमोना गासिबो फ्राय इउपिपिएलआव हाबजोब्बाय दा बिथांमोननि उद्देश्यआ मा बिथांमोननि उद्देश्यआ पलिटिक्स नङाथ' बिथांमोननि उद्देश्यआ हादोर सोरजिनायसोमोन दा बड'लेण्ड सोरजिनायसोमन दा जेब्लानाखि बिथांमोना कमिटियाव फैबाय बेफोर गासिखौ बावजोब्बाय गावसिनि बुंनाय बाथ्राफोरखौ बावजोब्बाय पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो गोन्दो गोन्दो थोरफो थगायबाय 101था थगायदों 100%आव 100% थगायदों जे मोनफ्रोमबो न'खराव जोङो बयनोबो न'खरफ्रोमबो साख्रि मोनगोन बहाबो साख्रि मोनदों नामा इलेक्शनफ्रा सोमावसाराखै नामा इलेक्शनफ्रा मानसि बुथाराखै नामा आलफाफ्रा मानसि बुथाराखै नामा सोर मानसि बुथाराखै आसामनि हिस्ट्रियाव सोरखौ फासि होदों आसाम सरकारा सोरखौ प्रमद बर' 29 अक्ट' खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि रेलियाव सिगां जागोना जाया इउजिया सिगां जागोना जाया আৰু আমি ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰক আহ্বান কৰিছোঁ তেখেতসকলে আলোচনাৰ মাধ্যমেৰে অতি শীঘ্ৰে বড়োলেণ্ড সমস্যা সমাধান কৰিব লাগে আৰু বড়োলেণ্ড সমস্যা সমাধান কৰিলে এই অঞ্চলত শান্তি স্থাপন হ'ব এই অঞ্চলত উন্নয়ন আহিব এই অঞ্চলৰ যিখিনি জনসাধাৰণ আছে বড়ো অনাবড়ো বিভিন্ন ৰাইজ আমাৰ জনজাতীয় ৰাইজ আছে সকলোৱে অসমখন উন্নয়ন কৰাত ভাৰতবৰ্ষ উন্নয়ন কৰাত এই গোটেই সমাজখন আগুৱাই লৈ যোৱাত সহায় কৰিব পাৰিব সেইকাৰণে অতি শীঘ্ৰে বড়োলেণ্ড সৃষ্টি কৰাটো আমি বিচাৰোঁ प्रमद बर' 29 अक्ट' खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि रेलियाव सिगां जागोना जाया इउजिया सिगां जागोना जाया दिल्ली सरकारनि खाथियाव क'क्राझार सरकारनि खाथियाव गुवाहाटी सरकारनि खाथियाव बर'नि माखासे मावनो गोनां खामानि बिटिआर सान्थि सुक्तिनि सायाव एक्स एनडिपिफोरनि सायाव मा खावलायनो सानदों प्रमद बर'आ सिगां जागोना जाया इउजिया सिगां जागोना जाया प्रमद बर' 29 अक्ट' खालि सिगां जागोना जाया बुंबाय जाति माति भेटि हा बिथाखौ सोरजिगोन हारिखौ लाखिगोन बेबायदि बुंनानै सरकाराव फैबाय गोदै बुंनानै नै सरकाराव जिरायना लानानै एनआरसिनि खामानिया गन्डगोल जाबाय सिटिजेनशिप बिल पास खालामबाय दायो कुनु मोनसे खामानिया गद गैला दिनै अबस्थाया बिथांमोनाबो जोबोद गाज्रि आरो बिनिखायनो बुंदों इट द आयरन व्हेन इट इज हट सोरा जेला गुदुं जायो अब्ला देनांगो अब्लासो सिखा रुवाया जोङो सोरजिनो हायो ओंखायनो दायो आसामा गुदुं जादों बे गुदुं जानायाव सिरि थानो मोना रायजोफोर जोंहाबो गावनि जायगायाव गावनि आवाजखौ होबाय थानांगोन खालि जोंहा नान भाइलेन्ट रावखौबो जोङो गोरोन्थिखौ खालामनाङा सोरबा अनाय खुबैदों सोरबा माबा मोनसे आखल दिन्थिदों बेफोरखौ लानानै जोंहा खर' सानो नाङा जोङो जाहाथे बेवहाय एकदम डिसिप्लिनजों थाङो डिसिप्लिनजोंसो जोङो दावहाखौ देरहागोन रायजोफोर आंहा 100% बिश्वास दङ जे बड'लेण्डनि जि सोमावसारनाय बियो जिर' थांनाय नङा दिनै नङा गाबोन बड'लेण्डआथ' जाखानांगोनानो बेजों लोगोसे बर' आइ आफाफोरनि हास्थायनाय गांनाय उखैनाया सानसे नङा सानसे जेरैखि जाया जाफुंगोन 29 अक्ट' खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि रेलि जोबोद बाख्नायथाव बे समाव प्रमद बर'आ बाहागो लागोना लाया इउजिया बाहागो लागोना लाया जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि बाहागो लागोना लाया प्रमद बर'आ 29 अक्ट' खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि रेलियाव सिगां जागोना जाया प्रमद बर'आ सिगां जागोना जाया प्रमद बर'नि हिन्जावा बाहागो लागोना लाया जोंनि बर' माहारिनि मावनो गोनां खामानि बर' माहारिनि खौसेथि 29 अक्ट' खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि रेलि बे समाव रोंगोरा इउजि प्रमद बर' आरो सासे सानै एमपि बाहागो लागोना लाया सोलो लोहो सोमावगासिनो सानफ्रामबो थाइजौ फिरिनाय बायदि गथ'फोर गांथाव मोनसे थासारि दिनैनि दिनाव इउपिपिएलखौ लानानैबाबो बिपिएफखौ लानानैबाबो जाय थांखि जाय उद्देश्यखौ लानानै बिथांमोनहा सोमावसारदोंमोन एबसु जानानै बिएलसि जानानै एनडिपि जानानै दिनै बे थांखिनिफ्राय बिथांमोना कमप्लिटलि डिरेल जेरेखम ट्रेना लाइननिफ्राय दोलोननानै दस्राजों बारनलाङो दा दिनै इउपिपिएलखौनो होन बिपिएफखौनो बिथांमोना डिलिं जानानै थाबाय दा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जे रायजो राजाफोरा बिथांमोननि सायाव जेबो आसा गैया बिथांमोना आन्दलनखारिमोन आरो दिनै आन्दलनखारिनिफ्राय बिथाङा आन्चलिक दल रिजनेल पार्टि होनबाय थादों दा रिजनेल पार्टिया मोनसे उद्देश्य दंमोन मोनसे फिलसफि दंमोन मोनसे आइडिअलजि दंमोन बे आइडिअलजिया बिपिएफनाव दंमोन एक नाम्बारानो गावनि न'खर दाफुंनाय गावनि हारिखौ दाफुंनाय गावनि बे हादोरनि बे जे बड'लेण्ड एरियानि बे बाउन्डारिखौ जोङो सेफगार्ड होनाय 6 सेडुलखौ जोङो सेफगार्ड होनाय बे बिटिसिआव जे जा जनगोष्ठी हारि हारिसाफोर दङ धोरोम बासि जासे बिसोरनि थांनानै थानायनि रैखाथिखौ होनाय बेनोमोनथ' बिपिएफनि थांखियाबो दा थिग बिदिनो इउपिपिएलआ जाहैबाय नोङो एनडिपि एबसु आन्दलनखारिफोरनि मोनसे जोनोम होजानाय मोनसे पलिटिकेल पार्टि मैया दाखालिसो बिथांमोना एबसु जानानै आन्दलन खालामदोंमोन एनडिपि जानानै आन्दलन खालामदों दिनै बिथांमोना गासिबो फ्राय इउपिपिएलआव हाबजोब्बाय दा बिथांमोननि उद्देश्यआ मा बिथांमोननि उद्देश्यआ पलिटिक्स नङाथ' बिथांमोननि उद्देश्यआ हादोर सोरजिनायसोमोन दा बड'लेण्ड सोरजिनायसोमन दा जेब्लानाखि बिथांमोना कमिटियाव फैबाय बेफोर गासिखौ बावजोब्बाय गावसिनि बुंनाय बाथ्राफोरखौ बावजोब्बाय पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो गोन्दो थोरफो थगायबाय 101था थगायदों 100%आव 100% थगायदों जे मोनफ्रोमबो न'खराव जोङो बयनोबो न'खरफ्रोमबो साख्रि मोनगोन बहाबो साख्रि मोनदों नामा जे जिनिसा लजिकआव गैया जे जिनिसा खख' लामायाव गैया बेखौ नोङो बाहेरानिफ्राय लाबोनानै बेखौ फज'ला फैबा बे जिरायगोन नामा खान्थाल मुराखौ दानस'नानै थाइजौ बिफां गायनायफोर बायदि सानसेना बियो फाइनान्स आरो 6 फाइनान्सनि टेन्डारफोरखौ केन्सेल खालामनो नागिरदों बे खालामनो नागिरनाया बिआइनि बियो आनकनस्टिट्यूशनल एगेन्स्ट द रुल्स मानो होनोबा जोंनि बिटिआरनि जायफोर ठिकादार बिथांमोना
सरकारि एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों बिथांमोना जे टेन्डार प्रसेसआव बाहागो लादों आरो बिथांमोना सालान दाननानै नङा होमबा ट्रेजारि सालान दाननानै बिथांमोना जे टेन्डारखौ बाहागो लादों आरो बिथांमोना दिनै टेन्डारखौ मोननानै बिथांमोना रायजो राजाफोरनि खामानिफोरखौ मावनानै होनो थाखाय सिगांबोदों दिनै बिथांमोना केन्सेल खालामनानै होयोबा बै थिकादारफ्रा हालाय हाफाय जागोन बेनि थाखायनो बे थिकादारफ्रा रावबो नङा नोंथांमोननिनो जोंनिनो बिदा फंबाय दा बिथांमोना जुदि हालाय हाफाय जानांगौबा जोंनि बिटिआरनि जौगानाया माबोरै फैगोन ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बे थांखिखौ बिथांमोना बोखारनानै लायो आरो जे टेन्डार प्रसेसफोर जालांदों बे टेन्डार प्रसेसखौ जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै बे थिकादारफोरखौ खामानि मावनो होयो बेनि थाखाय खावलायनाय थाबाय जोङो 2020 मायथाइयाव जेब्लानाखि बिथांमोननिफ्राय जोङो सरकारखौ माने लादोंमोन बे समाव गोबां बेबायदिनो बेआइनि भाबै होनाय टेन्डारफोर दङमोन जों बेफोरखौबो केन्सेल खालामा जोबोद खस्थ' खालामनानै लामा दालां स्कुल कलेज बानायनानै होदों गावनि स्पिनि रांजों बिथांमोना बेखौ खालामनानै होदों दा बिथांमोना जुदि बिलखौ मोनाबा माबोरै जानो जोङो गासै 400 कोटिसो होबोबाय दा आं खावलायनो लुबैदों जिहेतु बैफोर माने कन्ट्रेक्टखौ बिपिएफनि दिनावनो 2020 मायथाइनि सिगांनो बिथांमोना मोनदोंमोन जेसेबां लायबिलिटि बिल मोननांगौ दङ बेखौ जाहाथे बिपिएफ सरकारा हाग्रामा महिलारि सार्भे होनाय सरकारा जाहाथे थाबैनो बै लायबिलिटिफोरखौ होयो मानो होनबा बै थिकादारफ्रा सोरनावबा लन लानाय सोरनावबा हावलाद लानानै भिडिअनि फुथियाव खोनाखाबाय जोबोद बाख्नायथाव खोनासंथावना फुस्लिमदों बुरखायदों बेरेमोदै बायदि रावा गोदै गोदै 5 बोसोराव राजु नार्जारिनि आखु राजु नार्जारिनि गोजौ गाहाय आगदा आखि माबायदिमोन पार्टिखौ लानानै गौरबमोन नंगौ सासे थिकादारा सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल सोरबा कंग्रेस सोरबा बिजेपि थाया महर थाया मावनांगौ खामानिखौ मावखानांगोन नाथाय 5 बोसोराव प्रमद बर' राजु नार्जारि पार्टिखौ लानानै जोबोद माखासे बिथांमोननि आखुआ बेबायदि जों खोनानो मोनदों दिनैनि समाव बिपिएफ पार्टिनि बा हाग्रामा महिलारि सारनि मावनो गोनां खामानियाव खावलायदों बुरखायदों फुस्लिमदों बुंनांगौ जेबो गैया जायखिजाया सोरबा इउपिपिएल सोरबा कंग्रेस सोरबा बिजेपि सोरबा बिपिएफ जायखिजाया पार्टिया गोहो खुंथायाव थाया मानो बिटिसि बिटिआरनि खामानिखौ मावखानांगोन जायखिजाया थिकादारफ्रा बिपिएफ पार्टिनिफ्रायबो खामानि मावखानांगोन सोरबा इउपिपिएल पार्टिनिफ्रायबो खामानि मावखानांगोन मावनांगौ खामानिखौ मावखानांगोन नाथाय राजु नार्जारिया 5 बोसोराव बिनि माखासे साइज बाइस बिनि माखासे राव माबायदिमोन बुंनांगौ जेबो गैया भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां राजु नार्जारिया माबायदि बुरखायदों फुस्लिमदों बेरेमोदै बायदि गोदै गोदै रावजों खावलायदों जोबोद बाख्नायथाव जाय थांखि जाय उद्देश्यखौ लानानै बिथांमोनहा सोमावसारदोंमोन एबसु जानानै एनडिएफबि जानानै एनडिएफबि जानानै दिनै बे थांखिनिफ्राय बिथांमोना कमप्लिटलि डिरेल जेरेखम ट्रेना लाइननिफ्राय दोलोननानै दस्राजों बारनलाङो दा दिनै इउपिपिएलखौनो होन बिपिएफखौनो बिथांमोना डिलिं जानानै थाबाय दा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जे रायजो राजाफोरा बिथांमोननि सायाव जेबो आसा गैया बिथांमोना आन्दलनखारिमोन आरो दिनै आन्दलनखारिनिफ्राय बिथाङा आन्चलिक दल रिजनेल पार्टि होनबाय थादों दा रिजनेल पार्टिया मोनसे उद्देश्य दंमोन मोनसे फिलसफि दंमोन मोनसे आइडिअलजि दंमोन बे आइडिअलजिया बिपिएफनाव दंमोन एक नाम्बारानो गावनि न'खर दाफुंनाय गावनि हारिखौ दाफुंनाय गावनि बे हादोरनि बे जे बड'लेण्ड एरियानि बे बाउन्डारिखौ जोङो सेफगार्ड होनाय 6 सेडुलखौ जोङो सेफगार्ड होनाय बे बिटिसिआव जे जा जनगोष्ठी हारि हारिसाफोर दङ धोरोम बासिजासे बिसोरनि थांनानै थानायनि रैखाथिखौ होनाय बेनोमोनथ' बिपिएफनि थांखियाबो दा थिग बिदिनो इउपिपिएलआ जाहैबाय नोङो एनडिएफबि एबसु आन्दलनखारिफोरनि मोनसे जोनोम होजानाय मोनसे पलिटिकेल पार्टि मैया दाखालिसो बिथांमोना एबसु जानानै आन्दलन खालामदोंमोन एनडिएफबि जानानै आन्दलन खालामदों दिनै बिथांमोना गासिबो फ्राय इउपिपिएलआव हाबजोब्बाय दा बिथांमोननि उद्देश्यआ मा बिथांमोननि उद्देश्यआ पलिटिक्स नङाथ' बिथांमोननि उद्देश्यआ हादोर सोरजिनायसोमोन दा बड'लेण्ड सोरजिनायसोमोन दा जेब्लानाखि बिथांमोना कमथायाव फैबाय बेफोर गासिबो बावजोब्बाय गावसिनि बुंनाय बाथ्राफोरखौ बावजोब्बाय पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो गोन्दो थोरफो थगायबाय 101था थगायबाय थगायदों एखे 100आव 100% थगायदों जे मोनफ्रोमबो न'खराव जोङो बयनोबो न'खरफ्रोमबो साख्रि मोनगोन भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय गोरों मानसिया मालाबा गालिनो नंगौ गोरों मानसिफोरनि सानब्रेनाया अभार राजनितिकआव मालाबा जाम्बा मानसिनि रावाबो खाथियो नाथाय इउपिपिएल पार्टी प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोननि साननाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोननै आफादखौ लानानै प्रमद बर' आरो इउपिपिएलनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जाम्बा जाम्बिखौ जोंनो मानो नांगौब्रा बे लेखा रोङै एक्सएनडिपिफोरखौ मानो नांगौब्रा बेबायदि सानब्रेनायावनो प्रमद बर'आ जलदब इउपिपिएल पार्टिया जलदब पावारनिफ्राय नङा होमबा राजनितिकआव लेखा गोरों जाम्बा जाम्बिनि खोथा गैया प्रमद बर' आरो प्रमद बर'नि आगदा आखि इउपिपिएलआ सानदोंमोन जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोख्रों बर' माहारिनि मोननै आफादा जोंजों दंखायो मोननै आफादखौ लानानै प्रमद बर'आ जोबोद गौरबमोन
आरो इउपिपिएल पार्टिया गौरबमोन जोंनो जाय मानसिया जोंखौ सैया जोंखौ मोजां मोना जोंनो नाङा बे लेखा रोङै एक्स एनडिपिफोरखौ नाङा बेबायदि प्रमद बर'आ सानदोंमोन जायफ्रा इउपिपिएलनि माखासे मानसिफ्रा सानदोंमोन राजनितिकआव लेखा रोङै खोथा गैया जायहा सल'बाथा खिथानो रोङो नंगौ बाथ्राखौ नङा नङै बाथ्राखौ नंगौ राम लखन गानलांदां बेबायदि माखासे डायलग होनो रोंनाय मानसिफ्रासो राजनितिकआव बयजोंबो गोरोबनानै खामानि मावनो थाखाय राजनितिकआव जाय मानसिया गोरोबनानै जाम्बा जाम्बिजों सियानजों सियान जाम्बाजों जाम्बा बेबायदि जाय मानसिया गसंनो हायो बिसोर अरायसम गादियाव थानो हानाय खेमथा थायो जाय लेखा गोरोंफ्रा जाम्बा जाम्बिखौनो माथो होनो सम गैया सोरबा एक्स एनडिपिफोरजों माथो होनो सम गैया प्रमद बर'नि आगदा आखि प्रमद बर' बुंनो थाङोबा लेखा गोरोंफोरनि आखुआ माबायदि जानांगौ नङा होमबा लेखा गोरोंफोरनि आखुआ बयजोंबो गोरोबनो हानाय जानांगोन गावसोरखौल' लेखा गोरों गावसोरल' 5 बोसोरनि गादियाव दं प्रमद बर'आ जेरैबायदि गावखौनो हेडलार आरो प्रमद बर'नि आगदा आखि हिन्दी फिल्मनि एक्टर गासिबो हिन्दी फिल्मनि एक्टर बायदिसिगोन गासिबो सम होआ फिल्म शुटिं खालामनो थाखाय जेरै सोरजोंबा रायलायनो सम गैया आं शुटिंआव दं आं शुटिंनि टाइमाव आं माथो होनो सम गैया थिग बेबायदिमोन प्रमद बर'नि माखासे आगदा आखि थाग्रा मानसिफ्रा नाथाय थांखांनाय बाथ्राखौ जोंहा बुंनानै जेबो लाब गैया फैगौ 29 अक्ट'खालि प्रमद बर'आ सिगां जागोना जाया इउजिआ सिगां जागोना जाया जायफोर प्रमद बर'नि आगदा आखि सिगां जागोना जाया रिलियाव नाथाय एक्स एनडिपिफ्रा प्रमद बर'नि गोहो खुंथायाव जेरैबायदि एक्स एनडिपिफोरनि खैफोदाव बर' माहारिनि खैफोदाव ज' बिटिसि बिटिआरआव मावनांगौ खामानिफोरनि थाखाय एक्स एनडिपिफोरनि केसनि थाखाय जोबथेसालियाव थानाय बेफोरनि थाखाय गोजोन रेलि बिटिआर सान्थि सुक्तिनि सायाव गोजोन रेलि खालामनो नागिरो जेब्ला प्रमद बर'आ सुबिदा होआखै जायफोरखौ बर'नि गेदेर आफादफोरखौ खावलायदोंमोन नाथाय बै आफादफ्रा प्रमद बर'नि खोथा खोनासंनानै एक्स एनडिपिफोरखौ सापर्ट होआखैमोन बिपिएफ पार्टिया सरकाराव फैनाय लोगो लोगो बर'नि मोनफ्रोमबो आफादफ्रा रेलि थांखिनि रेलि बर' माहारिनि जौगानायनि रेलि माखासे मावनो गोनां रेलि बिटिआर सान्थि सुक्तिनि रेलि बे जोबोद बाख्नायथाव नाथाय बे थांखिखौनो लानानै एक्स एनडिपिफ्रा 5 बोसोराव प्रमद बर'नि खुंथायाव एक्स एनडिपिफ्रा रावनिबो हेफाजाब मदद मोनाखै एक्स एनडिपिफ्रा बिटिआर सान्थि सुक्तिनि माखासे मावनो गोनां खामानि एक्स एनडिपिफोरनि जेंना एक्स एनडिपिफोरनि केस एक्स एनडिपिफोरनि जेलनिफ्राय उदां खालामनांगौ बेफोरनि माखासे बिटिआर सरकारनि सायाव दिल्ली सरकारनि सायाव गुवाहाटि सरकारनि सायाव गोजोन रेलिनि गेजेरजों खावलायनो नागिरनायाव प्रमद बर'आ सुबिदा होआखै आरो माखासे बर'नि मोननैसो आफादफ्रा हेफाजाब मदद होआखै नाथाय एक्स एनडिपिफ्रा जोबोद रावनिबो हेफाजाब मदद मोनैयाव लामा आन्दायनानै थानो गोनां जादों जायफ्रा गोहो खुंथायाव दं सुबिदा होआखै गोजोन रेलि खालामनोनो सुबिदा होआखै नाथाय हाग्रामा महिलारि सारनि सरकाराव फैनाय लोगो लोगो सोरबा गुबुन आफादफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदि रेलि खालामनो थाखाय 29 अक्ट'खालि बयखौबो खावलायदों आरो बे 29 खालि गोजोन रेलि बिटिआर सरकारनि सायाव दिल्ली सरकारनि सायाव गुवाहाटि सरकारनि खाथियाव माबा मोनसे खावलायनो हागौ नाथाय बिनि सायाव रावबो हेंथा होआखै नाथाय एक्स एनडिपिफोरनि गोजोन रेलिखौ मानो प्रमद बर'आ सुबिदा होआखैमोन आरो एक्स एनडिपिफोरजों बर'नि माखासे थाखानाय आफादफ्रा मानो हेफाजाब मदद होआखैमोन लामा आन्दायनानै थानो गोनां जादों एक्स एनडिपिफ्रा लामा आन्दायनानै गोदान राजनितिक दानो गोनां जादों रावनिबो हेफाजाब मदद मोनैयाव অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে যে কংগ্ৰেছৰ দিনত এটা ৰিকমেণ্ডেশ্যন আছিল এছেম্বলিৰ যে অসমৰ 6 জনগোষ্ঠীক এছটি ষ্টেটাছ দিয়াৰ ক্ষেত্ৰত বৰ্তমানৰ জনজাতিসকলৰ যাতে কোনো ধৰণৰ ক্ষতি নহয় কোনো ধৰণৰ হানি বিঘিনি নহয় তেনেকৈ কৰিব লাগিব কিন্তু বৰ্তমানৰ মানে এক্সিষ্টিং চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াই কৈছে যে বৰ্তমানৰ জনজাতিসকলৰ ক্ষতি নোহোৱাকৈ কোনো পধ্যে 6 জনগোষ্ঠীৰ শিডিউল ট্ৰাইব ষ্টেটাছটো সম্ভৱ নহয় অৰ্থাৎ ক্ষতি হ'বই বৰ্তমানৰ জনজাতিসকলৰ যে 14টা জনগোষ্ঠী আছে ভয়াম জনজাতি হিচাপে এই জনজাতি গোষ্ঠীৰ ক্ষতিগ্ৰস্ত হ'বই তৎসত্ত্বেও আগন্তুক শীতকালীন বিধানসভাৰ অধিৱেশনত এই বিষয়টো উত্থাপন কৰিব বিচাৰিছে এই ক্ষেত্ৰত আজি ট্ৰাইবেল সংঘই খুব স্পষ্ট ভাষাত আমি ক'ব বিচাৰোঁ যে ট্ৰাইবেল সংঘই জনবহুল আৰু আগবঢ়া শ্ৰেণীৰ বা আগবঢ়া জনগোষ্ঠীৰ শিডিউল ট্ৰাইব ষ্টেটাছটো আমি কেতিয়াও মানি নলওঁ কেতিয়াও মানি লোৱা নহ'ব কাৰণ জনবহুল আৰু আগবঢ়া শ্ৰেণী শিডিউল ট্ৰাইব ষ্টেটাছ পালে বৰ্তমানে স্বীকৃত জনজাতিসকল সকলো দিশতে নিঃশেষ হৈ যাব ধ্বংসপ্ৰাপ্ত হ'ব বৰ্তমানে স্বীকৃত 14টা জনগোষ্ঠীৰ সামাজিকভাৱে আৰ্থিকভাৱে শৈক্ষিকভাৱে ৰাজনৈতিকভাৱে সকলো ক্ষেত্ৰতে নিঃশেষ হৈ যাব, আনকি পঞ্চায়তৰ ৱাৰ্ড মেম্বাৰ পৰ্যন্ত জিকিবলৈ সক্ষম নহ'ব।
এই 6 জনগোষ্ঠী যদি ST ষ্টেটাছ পায় বৰ্তমানে শিডিউল ট্ৰাইবৰ কাৰণে থকা সংৰক্ষিত আসনৰ সিংহভাগ তেওঁলোকে হস্তগত কৰিব আৰু ইতিমধ্যে উদাহৰণ হিচাপে 1996 চনত কেৱল মাত্ৰ কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীক ST ষ্টেটাছ প্ৰদান কৰিছিল আৰু তেতিয়া আমি দেখিবলৈ পালো যে মাজুলী যি শিডিউল ট্ৰাইব প্লেইনছৰ কাৰণে ৰিজাৰ্ভ সিট এই ৰিজাৰ্ভ সিটটোত কৰুণা দত্ত নামৰ এজন কোচ ৰাজবংশী কেণ্ডিডেট জিকি আহিবলৈ সক্ষম হৈছিল আৰু মেডিকেল কলেজ ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ আয়ুৰ্বেদিক কলেজ আৰু বিভিন্ন উচ্চ শিক্ষা প্ৰতিষ্ঠানত যিবোৰ STPৰ কাৰণে ৰিজাৰ্ভ কোটা তাৰে সিংহভাগ 80 to 90% হস্তগত কৰা আমি দেখিবলৈ পালো এবাৰ এটা ডেঞ্জাৰাছ ইমপ্লিকেশ্যন আৰু এইটো আমাৰ কাৰণে ইনষ্ট্ৰাকটিভ এইটো আমাৰ কাৰণে সাংঘাতিক ধৰণে উদাহৰণ আমি দাঙি ধৰিব খোজো যে বৰ্তমানৰ স্বীকৃত জনজাতিসকলতকে বেছিকে মানে অধিক আগবঢ়া আৰু জনবহুল জনগোষ্ঠীবিলাক যদি সেম কেটেগৰীত কেটেগৰাইজ কৰে বা ST ষ্টেটাছ প্ৰদান কৰে তেতিয়াহ'লে স্বাভাৱিকতে সৰ্বতোপ্ৰকাৰে বৰ্তমানৰ জনজাতিসকল ধ্বংস হৈ যাব ধ্বংসপ্ৰাপ্ত হ'ব গতিকে এই শিডিউল ট্ৰাইব যে ৰিকগনিশ্যনৰ যি ইস্যু সেইটোক আমি বিৰোধিতা কৰিছোঁ অসম চৰকাৰক আমি দাবী জনাইছোঁ যে এই সম্পৰ্কত কোনো ধৰণৰ ৰিকমেণ্ডেশ্যন আৰু পঠিয়াব নালাগে আৰু 2019ত দি শিডিউল ট্ৰাইব এমেণ্ডমেণ্ট বিল 2019 সংসদত উত্থাপন কৰিছিল ৰাজ্যসভাত আৰু এই ৰাজ্যসভাত এতিয়াও সেই বিলটো আছে টেবুল কৰি থোৱা আছে ডিছকাশ্যন হোৱা নাই ডিবেট হোৱা নাই কিন্তু এই বিলটোক আমি উইথড্ৰ কৰিবৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ শিডিউল ট্ৰাইব কনষ্টিটিউশ্যন শিডিউল ট্ৰাইব এমেণ্ডমেণ্ট বিল 2019 উইথড্ৰ কৰিবৰ কাৰণে আমি গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াক দাবী কৰিছোঁ আৰু এই ক্ষেত্ৰত ট্ৰাইবেল সংঘ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আৰু ভাৰতবৰ্ষৰ গৃহমন্ত্ৰীৰ এটা ত্ৰিপাক্ষিক বৈঠক আমি বিচাৰিছোঁ আমি দাবী কৰিছোঁ যে মানে 6 জনগোষ্ঠী অনুসূচীকৰণৰ বিষয়টোত এলানি ত্ৰিপাক্ষিক আলোচনা আমি বিচাৰিছোঁ দাবী জনাইছোঁ আৰু এই দাবীটোক আমি এইকাৰণে জনাইছোঁ কাৰণ আমাতকৈ অধিক আগবঢ়া জনগোষ্ঠীবিলাক ST হিচাপে ৰিকগনিশ্যন পালে বৰ্তমানৰ যি অট'নমাছ কাউন্সিলবিলাক আছে এই অট'নমাছ কাউন্সিলবিলাকতো তেওঁলোক প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিবলৈ সক্ষম হ'ব কাৰণ যিটো বিল উত্থাপন কৰা হৈছে 2019ত তাত ST হিচাপে ৰিকগনিশ্যন দিবলৈ বিচৰা হৈছে শিডিউল ট্ৰাইব হিচাপে ৰিকগনিশ্যন দিব বিচৰা হৈছে তাত STA বা STB STC তেনেকুৱা ধৰণৰ কোনো প্ৰস্তাৱ তাত দাঙি ধৰা নাই আৰু ভাৰতীয় সংবিধানত STৰ কোনো ডিফাৰেঞ্চিয়েশ্যন নাই ST হয় অসমতহে শিডিউল ট্ৰাইব প্লেইন শিডিউল ট্ৰাইব হিলছ দুটা কেটেগৰী আছে কিন্তু চেণ্ট্ৰেল লেভেলত STA হয় আৰু সেইটোৱেই যদি হয় তেতিয়াহ'লে নিগম নিকায় পঞ্চায়ত বিধানসভা লোকসভা বা অট'নমাছ কাউন্সিল 6 শিডিউলেই হওক বা নন 6 শিডিউল অট'নমিয়ে হওক প্ৰত্যেক অট'নমাছ কাউন্সিলতে তেওঁলোক প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব আৰু তেওঁলোকেই জয়যুক্ত হ'ব আৰু বৰ্তমানৰ শিডিউল ট্ৰাইববিলাক ইভেন পঞ্চায়তৰ ৱাৰ্ড মেম্বাৰ পৰ্যন্ত আমি জিকিবলৈ সক্ষম নহওঁ আৰু অল ইণ্ডিয়া লেভেল যিবিলাক কম্পিটিটিভ এক্সামিনেশ্যন আছে এই এক্সামিনেশ্যনবিলাকত কেৱল আহোম কোচ ৰাজবংশী আৰু চুতীয়া আৰু ৰাজস্থানৰ মিনাৰ মাজতহে কম্পিটিশ্যনবিলাক হ'ব কাৰণ ৰাজস্থানৰ মিজাও এডভান্স ৰাজস্থানৰ মিনা 2002ত শিডিউল ট্ৰাইব ষ্টেটাছ দিলে শিডিউল ট্ৰাইব ষ্টেটাছ দিয়াৰ পৰা আজিৰ তাৰিখলৈকে অল ইণ্ডিয়া কম্পিটিটিভ এক্সামিনেশ্যনত STৰ কাৰণে যিবিলাক ৰিজাৰ্ভ কোটা তাৰে 30 to 35% তেওঁলোকে হস্তগত কৰি আহিছে মিনা জনগোষ্ঠী বাট দে আৰ অনলি 1.6% অফ দি টোটেল পপুলেশ্যন অফ ইণ্ডিয়া ST পপুলেশ্যন অফ ইণ্ডিয়া ভাৰতবৰ্ষৰ সৰ্বমুঠ জনসংখ্যা যদি আমি ধৰি লওঁ 100 তাৰে ভিতৰত 1.6% হে মিনা কিন্তু সেই মিনাই STৰ যি 7% 7.5% ৰিজাৰ্ভেশ্যন আছে চেণ্ট্ৰেল লেভেলত ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত সেই ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত 7.5% ৰিজাৰ্ভ কোটা 30 to 35% হস্তগত মানে এনজয় কৰিছে মিনা কমিউনিটিয়ে আৰু এই 6 জনগোষ্ঠী যেতিয়া ST হ'ব ST হোৱাৰ পিছত বৰ্তমানৰ ট্ৰাইবেলবিলাক নৌৱেৰ হৈ যাব ইভিন মৰাণ মটক মানে টি গাৰ্ডেনবিলাকো ইয়াতে তেওঁলোকে কম্পিট কৰিব নোৱাৰিব আৰু কম্পিটিশ্যন উইল বি বিটুইন ৰাজস্থানৰ পৰা যিটো মিনা আছে মিনাছ এণ্ড অসমৰ আহোম তাৰপিছত কোচ ৰাজবংশী আৰু চুতীয়া এই বৃহৎ জনগোষ্ঠীৰ মাজত মিনাৰ প্ৰতিদ্বন্দ্বিতা হ'ব আৰু আল্টিমেটলি অল ইণ্ডিয়া কম্পিটিটিভ এক্সামিনেশ্যনবিলাকত বৰ্তমানৰ ট্ৰাইবেলবিলাকে কেতিয়াও কম্পিট কৰিব নোৱাৰে ফলস্বৰূপে আমাৰ IAS IPS IRS IFS আৰু কেতিয়াও আমি আশা কৰিব নোৱাৰোঁ গতিকে এইটো সৰ্বনাশী এটা সিদ্ধান্ত অসম চৰকাৰ বা ভাৰত চৰকাৰৰ এইটো হ্ৰস্বম্যাদী ৰাজনৈতিক মুনাফা আদায়ৰ কাৰণে গ্ৰহণ কৰা এটা সিদ্ধান্ত যি সিদ্ধান্ত কংগ্ৰেছে গ্ৰহণ কৰিছিলে আজি যদি বিজেপিয়ে ভাবিছে যে 6 জনগোষ্ঠীক ST কৰিলে 26ত তেওঁলোকে গোটেইখিনি ভোট দিব এইটো ভুল ধাৰণা আৰু ইয়াৰ দ্বাৰা কংগ্ৰেছেই বেনিফিটেড হ'ব কাৰণ কংগ্ৰেছেহে 6 জনগোষ্ঠীক ST কৰিবৰ কাৰণে মেনি টাইমছ 8 টাইমছ তেওঁলোকে ৰিকমেণ্ডেশ্যন পঠিয়াইছিলে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া আৰু 8 বাৰেই ৰেজিষ্টাৰ জেনেৰেল অফ ইণ্ডিয়াই টাৰ্ণ ডাউন কৰিছিল বাতিল কৰিছিল তেওঁলোকৰ যিটো ৰিকমেণ্ডেশ্যন কাৰণ এই 6টা জনগোষ্ঠীয়ে ST হ'বৰ কাৰণে ক্ৰাইটেৰিয়া যিকেইটা লাগে এই ক্ৰাইটেৰিয়াখিনি ফুলফিল নকৰে কাজেই ৰেজিষ্টাৰ জেনেৰেল অফ ইণ্ডিয়াই এইটো টাৰ্ণ ডাউন কৰিছিলে মানে খাৰিজ কৰিছিলে খাৰিজ কৰাৰ স্বত্তেও একমাত্ৰ ভোটৰ স্বাৰ্থত একমাত্ৰ হ্ৰস্বকালীন ৰাজনৈতিক মুনাফা আদায়ৰ স্বাৰ্থত বাৰম্বাৰ ৰিকমেণ্ডেশ্যন পঠিয়াই থকা হৈছে এইকাৰণে আমি আজি ট্ৰাইবেল সংঘই খুব স্পষ্ট ভাষাত চৰকাৰক কৈছোঁ যে বৰ্তমানৰ ট্ৰাইবেলৰ ক্ষতি নোহোৱাকৈ কি ফৰ্মুলাৰে
অসমৰ বৃহৎ 6 জনগোষ্ঠীক এছ টি কৰিবলৈ আগবাঢ়িছে সেইটো ৰাজহুৱা কৰিবৰ কাৰণে এটা শ্বেতপত্ৰ প্ৰকাশ কৰিবৰ কাৰণে আজিৰ সভাই আমি দাবী জনাইছোঁ।